लाई थांनाय 24 तारिख 11 मार्च 2023 सालमारिनि सांरं साला खहाय आखरा गामिनि मुन्दा बस्तिनि ताखौरु सन्देहरमानि बिहिक सालमा देबरमा उमर तेजिया मोबाइल बाय आलका बरक बाय तेज खलाय तंमनो नुगुइ बुसाइ साजैया उंगुइ वाला लाइमानि न तुइ लाई थांनाय फासालारु सन्देहरमानि बिहिक सालमा देबरमा बुसा खरकसा उमर बिसिक थाम ताइ बुसाइनो खिबुइ नंनि अंखरुइ थांमानि हाति बासाका खा नुखुंनि बरक नाइतुक लाइबो मानलिया उमाबाय तिनी कक्तमा थुमनाय रंनो रिंगै मा साकलाइका बुक सालमा देबरमानि बुमा बुकराजुक ताइ बुसाइसं नको किफिलि फाइना बागै ताइ लुको रंनो बनुगै तंखाइ जेजा थाया फानो फुन खलाइ साहरना बागै ककजार सालमा देबरमानि बुसा जेराय अमर बिसिक थाम बेलाय खायरक सुसु उंजाक बुमानो खाथं जगै तंमाबाय नुखुंनि बरक ताबुक वाना लाइजाक मान्या अंगै मुलां जालाइजाक नाइतंनि जयाकरि हुकुम टिभि आं बुमोरो सन्देहरमा ओंखाय नों दाबो तामनाय नि बिहिक बागै आं तागान बिहिंनो किफिल फाइतो हिनो दा दिनो वालाय माने बरक दालाय दे बखाय तगलाय बुलाइया कम्पासिनसि निनि बिहिक जेदिना कमाव आमनि सेकां दाम तामंलाय किजा का सेकां खाय फोन सिनि किजा एसएमएस थमनो किजा जलि माहाय खाटा माने बतियो फेसबुकआव एसएमएस थमो टेक्स्ट कुबनि बरक बाय निया तिनटा टेक बुनि बरक बाय ओमफ्राय सिगां रखाय निनि ने जानाथ' जाना करे माथि जाना रखन नुगिया फेसबुक तो कबो बरक बाय सिनि जा बाय बुनो तो खायमानो आरिबा खायमानो खायमा बाय तो जे आमियां थांगाबतिया ओमफ्राय कबो बरक तो आबाय उंखलाय दं हाया फ्रेन्ड हिसाबै फोन खाय दं मानो कखै दाबो नों तामनाय नि बुरिना दाबो नों दाबो किफिल फाइदिन हिनो बें बें नायतुखानो नायतुखा हासाल न बिलोनिया रगवा बेताबो निन चेरेन बागै नों ताम तसानाय खरसा आं ताक आन चेरेन बागै न किफिल फाइदि हिनो आसक चेरे सिगुनटिया बाकी खिबि कलां थगा बस खानिन चेरा 3 बছর ओंखाय ना काजक माने के बस खाजों मा होइसिं 2017 काजौ ओंखाय काजक माने जागोल ना कोन प्रब्लेम तो या म खेबे कय दिन बिसिङो से फार्स्ट टाइम जे नगने नगरे थांमाने नग किफिल फाया ओंखाय लुगुरब्लासो सानाम दङ ता नोङो लुगुरं नाङाबो न जे जाफा नु खांखाय ब्रिनो जे जाफा नगने आरो बल खलायाखै सारना बगे नि ब्रिनो सालमा देबरमा ओंखाय नमो कामिनि आख्राबारि मुन्दा बस्ति बुरिनि कामि आथाइबारि जिने माने एमनि खेदो गथना दो बिसे गुनुगुल खेदो करे बुसु बानिनो खाय किसा गुनुगुल लायखा चारा बेचाराय गा गुनुगुल लायखाय आबो गुनुगुल माने उ फुनो आंबा बाहेरासो साना गो दरनिया फुनो ताम बो फाया WhatsApp दे हिंता मा फायांगे बसारं रिखाबो रिखा हंगाय आरो नुगु रिखाबो SMS थांलाय मानि ने थांलाय मा नुखा हंगा बसार के जल जग उरा उरि बुलाय मा नुगिया खवा दिनो खायदो गे बसार राबा बते थुमना थांगा हंगाय को थांगा आन बसा जबो आन बाहाम जता थांगा हंगाय मा आं थां फायगोना खाना आं बातिबो बक फायनानि गां हिंगा मा दं न सारं साकाबा yang bola थाना आथाय बारिवो मा सं पारावो नि साता गातेन सागा हंगायनो गनो सारं साकाबा मा दं सालि आं मा थानानि हिंसाव गय दआ को फाजि खाना न आं साइर हका तान बाहाम जं न गा थंदानि रबो आंबो साइमैया आमते काहिनि गय चेराय थांगा सारिगो दुकान मालना हाना हिनै थांगा हंगाय आरो किसा गुनु गुलुं लायखाबो कक सालायखाबो तामु लायखा बो खाय हंगाय म बुसुं बो तै फेका बो फातै फेका ता बो फातै फेमे परे हंगाय को सारिगो खाय जामायजे न चेराय बो दुत काया खो न दुना फेके तेसा बरो हाय वालाय लायसाव कता वालाय लायखाय को फोन बखक सिका नैतान दिनो खाय काहाम करं बरक जुरु पासानो बो सारे बखरक साजा तमाबो बखरक तैराव बुय आखोय बिथिरक सारिबोय खाजा काइन थांता अंगा बो फाखाय संगु तागे मम जेराखे दिनि तुकु दंसा का पासन बाबे बेंगो थांगे रांगो थांनापो नांगे साइतं हता बकरा न बे तुगुय मोसे थांगा इको जामाय जबो दं सिनगो आदिनो इंगे बो सारे बलामा मालाय आखो न्य तुनरिखा मोनो बेंगो तुने आखो रिखा अंगाय बो सारो आं दुकान मालना फायगेना अरन दंदि नि कलां थागा अंगाय बेसा फायगि नाखे माने नुगिया हंगाय जामाय जबाय जामाय जतो सिनगो बे जामाय जंबो तलां थागा हिमदि नगो तुनिया को मा
hala kya hangkai abte go thanang to maga samya nong li don ko ka thing no kono chalang chun khe jeng samya bo biang no ko thanga biang bo tamung kha ambang yang lu ko rong no ko bo go ani busu ga sak jikon tia no bukunang 사람들 까불 보통 엄마 때 엄마 내가 이 고모 마사노고 저렇게 빈 보소 무슨 마사노 이게 따모 나이가 만에 기필 파디 기필 팔돈 정 한해 진야고 야고 섭팔돈 네 다쿠로는 보후로는 만에 정한 마리 예 찬다 자자품 눅돈 자자포노 말라톤 제콘 버폰 눅돈 앞에 있는 정 고봉마제 산농노 네 너렇게 선대로 또 군자로 선대호가 군자가 그래 미신들이 이너로 하나라고 뜨잖아 거러고 이 타나보 자노 가서 보통 타가 지니 인고 타나가이 인고 걸레 보러 아 걸레 보는 바데 그러니까요 정로 따샤로 호가 인고 뭐 과요 부르니 저도 수 뱅니 그러니까 부르니 그러니까 뭐대 자가 타니 내 정로로 호가 알아보 가기야 우면 거다 이 알아보로 호가 알아보 탕가 알아 탕해야 걸정 팔래기야 따샤로 탕가 로반디노 탕해야 걸 아브로 사고 땀 희나네 아 다진 사만이 빌론이야고 아인고 타니 희네 사이로 허가 탈라기야 시아래로 잠으지 못한 거 안카이 무슨 것도 위노고 파기야 무슨 것도 위노고 파야 고을 동 파기야 뭐라로 허사 응것이 사풍 응것이 다 인지노 아따노 있다고 노사고 속파기야 아 자가 고는 내고 그래 말아야 폰도 그래야나 폰가 줘야만 망시 줘야 마망시 폰가 양반이 고모 무슨 bagay 사러 걸리 릴라랑 했던 거 봐. 걸어 가니 못좀 한다고. 기업바이데 파타로고 아지는 거 방고나로 그니 탕가 아버해로 아버로 가이 나부가 삶이야. 탕분 아버로 삶이야. 많이 탕가 해롭다 하다 방 타타야 꽁꽁 꿀따다 그래. 재미야 재미야. 좀 너. 안 바가 양 있고 루고롱 노조 도노노 만에 아니 바함 중노 이제 꼰자가 누한가이 가리 파이프 액톤 말라이 khai ta ko bokuro jo to merung ta beba chinino một number of không phải hết tu charadin dukhu kosto ăn bữa sau thì tiếp tục phải nhận là gì 니 그랬던 거야 ăn bữa sau 너는 뭐 가면 누구 계서 mokai akrabari munda busti chin mokai khobja ko chin mo koilampu musuh dia lain tentang hay chọn là ni hapung sapung kabu chalo bo nó khos là khayo matang khilia matang